रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया भुटान रायजोनि नारें खमला बादि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि बुंनानै फोजोब हाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना भुटान रायजोनि नारें खमला बादि नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो सानैजों जुलि जागोन बे जोनोमाव आलो गोजोन रायजो जागोन बे संसारा अराय जुगामि अराय जुगामि अराय जुगामि अराय जुगामि भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया
रायजोनि नारें खमला बादि हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि बुंनानै फोजोबहाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना भुटान रायजोनि नारें खमला बादि नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो सानैजों जुलि जागोन बे जोनोमा आलो गोजोन रायजो जागोन बे संसारा रायजो